हाग्रामा महिलारिनि गोजाम लोगो खाम्फा बरगयारिया बिपिएफआव फिन जयेन जाफिनबाय। बिटिसिनि राजखान्थि दैदेनगिरिफोरा बेरेखा हानजा जानानै थानो हाया नामा? UPPL खुंथायाव गैयैयावनो साफा बिबान नागारदों। आसाम विधानसभा बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव से खावसे दानल'सै। नैबे समाव बिटिसिआव बिसायख'थिनि बारहावाया बारगासिनो दं। बे समावनो खाबु लाग्रा राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बे हानजानिफ्राय बै हानजायाव थांनाय एबा खुंथायाव थानाय हानजाजों थाफानो नाजाखागोन। बे लेखायैनो आगुनि बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया UPPL दोलोखौ नागारनानै दिनै फिन बिपिएफ हानजायाव जयेन जाफिनबाय। लोगोसेनो UPPL नागारनानै UPPLनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि मावथि ब्रह्म हाज'वारि आरो बारग' सिएम प्रमद बर'नि OST डक्टर सांग्रां ब्रह्मआबो बिपिएफआव जयेन जायो। नाथाय खाम्फा बरगयारिया बेसेबां राफोद राजखान्थिगिरि बेनि सायाव सोंथि जायो। बिटिसि बिसायख'थिनि सिगांसो खाम्फा बरगयारिया UPPL हानजायाव हाबदोंमोन। नाथाय हाबनायनि उनावबो UPPLआ बेसेबां राफोद जानो हादों हानजानि गेजेराव गोबां सोंथि जाबाय थायोमोन जानांगौ। खाम्फा बरगयारिखौ हाबनायनि उनावनो UPPL हानजाया मान होनानै UPPLनि लोगो आफादगिरि आरो बिटिसि बिसायख'थियावबो चिरांदर आरो देबरगाव मोननै बियाबाव बिजाथि होदोंमोन। नाथाय चिरांदर बियाबाव UPPL हानजाया देरहासार खालामखांनायनि उनाव एबा MCLA जाखांनानै UPPL नागारनायखौ बेसेबां राफोद राजखान्थिगिरि होननानै साननो हायो खाम्फा बरगयारि बिथांखौ? UPPL দল এটা ভাল আঞ্চলিক দল আৰু প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়াই বহু বছৰ দীঘল এটা সংগ্ৰামৰ দ্বাৰা বিটিচি 5 বছৰ শাসন দায়িত্ব ল'ব পৰা এজন ব্যক্তি আৰু তেখেতৰ দক্ষতা বহুতো আপোনালোকে সকলোৱে জানে, আমাৰ বিটিচি বাকী জানে, তেখেতৰ জ্ঞান, তেখেতৰ বুদ্ধি আৰু ধৈৰ্য মই UPPL দলত কাম কৰি পেলাই মই দেখিবলৈ পাইছোঁ। মই আশা কৰোঁ যে তেখেতে UPPL দলটো এটা সাস্টেইন কৰাৰ ক্ষেত্ৰত যথেষ্ট তেখেতে কাম কৰিব আৰু সফল হ'ব, এইটো মই আশা কৰোঁ আৰু কামনাও কৰোঁ। फारसेथिं प्रमद बर' बिथाङा खाम्फा बरगयारिजों लोगोसे मावथि ब्रह्म हाज'वारि आरो डक्टर सांग्रां ब्रह्मनि UPPL नागारनायखौ हामलायथि हरदों आरो जाय जेराव थायो हारिनि मोजां खामानि मावबानो जाबाय होननानै बुंथिनायजों लोगोसे राजखान्थियाव हानजा सोलाय सोल' जाखायो होननानैबो बुंथियो। बेजों लोगोसेनो UPPL हानजाया दिनै उदालगुरि बियाबाव बाइक हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लानानै फैगौ आसाम विधानसभा बिसायख'थियाव 15 मार्चआव बिजाथि होनो साखाफारा जागासिनो आरो 8 आरो 9 मार्चआवनो बिजाथिनि फारिलाइ फोसावनायनिबो बाथ्रा बुङो UPPLनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा। maximum 7-8 March बिथाङा फैदोंमोन जोंनि दोलोआव, दा गावनि दोलोआव थांफिनदों। आंनि शुभेच्छा थागोन। राजनितियाव थाबानो जाबाय, जाय जेराव थायो हारिनि मोजां मावबानो जाबाय, आं बेखौनो हास्थायो। बेबायदिथ' जेबो नङा। बिथाङा फैदोंमोन, बै समाव BPFआ माखासे बाथ्रा बुंदों। दिनै जोंनि दोलोनिफ्राय ओंखारलांगोन, जोंनिबो सोरबा दोलोनि मानसिफ्रा मोजां गाज्रि बायदिसिना बाथ्रा बुंगोन। नाथाय दैदेनगिरिफ्रा जेरावनो थाया मानो हारिनि मोजां खामानि मावनायखौ आं लुबैयो। थांलाय फैलाया जाबाय थाखायो। BPFनिफ्रायबो गोबां ओंखारलांदोंमोन आगोलाव, दा जोंनिफ्रायबो थांनो हानाय सरकार गैया होननानै आरो फैफिनलायगोन। जे थांनाय समाव MLA खौ UPPL हानजाया देरहादोंमोन, 2020आव MCLA खौ UPPL हानजाया देरहादोंमोन आरो बे 5 बोसोराव गामि खना खनला गोबां लामा सामा बायदिसिना जौगानाय जादों। बेवहाय बे जौगानायफोरखौ मोननानै रायजो राजाफोरा गोजोननाय मोनदों। थांनाय 17 बोसोराव माखासे बेवहाय माइगाब जुजाय माखासे थासारि बिथांमोना नुदोंमोन। नाथाय UPPL आव गोजोन गायसननायानो होन, खौसेथि लाबोनायानो होन, गुबुन गुबुन हारि धोरोमनि रायजो राजाफोरखौ अनसायनाय आरो बिसिनि हाबा मावनायानो होन, गासैबो मोजाङैनो मावफुंजादों आरो बेखौ नोजोर होनानै रायजो राजाफ्रा बुंदों जे उदालगुरि समस्तिखौ एबारबो देरहागोन। दा नंखायनो दिनै बे बाइक रेलिनि गेजेरजों जोङो समस्तियाव मोनसे एवारनेस लाबोनो नाजादों।